किन्तु जोंनि माखासे मानसिफ्रा मिसगाइड खालामनो नागिरदों मालाबा बिपिएफनिफ्राय बिजेपिआव फैगोन बिजेपिनिफ्राय इउपिपिएलआव थांगोन इउपिपिएलनिफ्राय बिजेपिआव थांफिनगोन थारमाने बिसोरसो सेल्फिश साफा साफा माने गोथां सियाल सिखारि सियाल बे आखुथायखौ जोङो हमनो हायो। साबेसे जोंनि 14 चिराङावलाय मोजां केरेक्टारनि मानसिफ्रा बिजेपिआव हाबदों नोंसोर मिडियानि साफा साफा सुबुं जानानै मिथिखागौ। दा जाय बिजेपि हाबदों बिसोरथ' माफा माफा गोथां सियालसो। लोखोना बारियाव थांग्रा मोसौआलाय लोखोना बारियावनो थांबाय थाखायो माथो। जेबो खहा जाया। आइ चेलेन्ज इट मस्ट वेलकाम। भारतआ मोनसे गणतान्त्रिक हादोर बयहाबो मोन्थाय दङ राजखान्थि गेलेनो राजखान्थियारि हान्जा गायसननो बा खुलिनो आरो बेवहाय राजखान्थि हान्जानि अफिस गायसननाय बयहाबो मोन्थाय दङ किन्तु थांखिया जादों मोन्थाय दङखाय गासैखौबो बे मोन्थायनि मुङाव मिसइउज खालामनो हारिखौ दैदेननो नंखाय लामाजों जाय जोंनि मानसिफ्रा हास्थायदों बे हास्थायनाया मालाबाबो जाफुंनाय नङा। आं दिनै बुङाखै बेवहाय बिजेपिखौ अफिस गायसननायनि थाखाय बर' हारिखौ मिसगाइड खालामनो नागिरदों होननानै किन्तु जोंनि माखासे मानसिफ्रा मिसगाइड खालामनो नागिरदों मालाबा बिपिएफनिफ्राय बिजेपिआव फैगोन बिजेपिनिफ्राय इउपिपिएलआव थांगोन इउपिपिएलनिफ्राय बिजेपिआव थांफिनगोन थारमाने बिसोरसो सेल्फिश साफा साफा माने गोथां सियाल सिखारि सियाल बे आखुथायखौ जोङो हमनो हायो। साबेसे जोंनि 14 चिराङावलाय मोजां केरेक्टारनि मानसिफ्रा बिजेपिआव हाबदों नोंसोर मिडियानि साफा साफा सुबुं जानानै मिथिखागौ। जायफ्रा बिजेपिआव दिनै 14 चिरां दुवारनिफ्राय गोदान बिजेपि होनदों दै पुराना बिजेपिआथ' थिगैनो दं बिसोर गोदोनिफ्रायनो बिजेपिखा दा जाय बिजेपि हाबदों बिसोरथ' माफा माफा गोथां सियालसो। बिजेपिआव थानानै माबा मोनसे आदाय खालामनो हागोन नामा रुलिं सरकार इउपिपिएलआवथ' फैनो लाजियो बिसोरो लाजियो माने इउपिपिएलखौ 17 बोसोर नासयबोनायनि थाखाय बिसोर दा इउपिपिएलआव फैनानै गावसोर मोखां सुनो हाला बिजेपिआव थांनानै माबा मोनसे लाब जानो हायो नामा माने संख्रि सोलाग्रा मानसिया संख्रिखौनो सोलाबाय थानो लुबैखायो। लोखोना बारियाव थांग्रा मोसौआलाय लोखोना बारियावनो थांबाय थाखायो माथो। उननि समाव नोंथांनि माबा मोनसे खहा जागोन? जेबो खहा जाया। आइ चेलेन्ज इट मस्ट वेलकाम। मा बिजेपि कंग्रेसबो फैथोंना जिएसपिबो फैथोंना बेवहाय आरो फैथों माबाया मा होनोमोनलाय आप फैयो ना मा फैयो गासिबो फैदों मस्ट वेलकाम टु चेलेन्ज उइथ मी। नोंथाङा सानो नामा नोंथांनि समस्थियावहाय नोंथांनि खामानि मावनाय बा नोंथांनि जिथुनाखि मावथि लोगोफोर बिसोरनि खामानि मावनाया मोजां जायाखै बेनि थाखायनो बेफोरबायदि गोदान पार्टिनि ना बे मावनायजों राजखान्थिजों सोमोन्दो गैया। राजखान्थिया बयहाबो मोन्थाय दङ आरो सुबिदा बायदि राजखान्थिबिद माखासेफोर दङ बिसोरनि थाखायसो बेवहाय दिनै बेफोरबायदि जादों किन्तु बेवहाय गोजाम बिजेपिबो हाजार हाजार दङ किन्तु बिसोरनि जा साननाय हनाय बिसोरो मालाबाबो बबेबा हारिनि बेरेखा बबेबा समाजनि बेरेखा असान्तिनि बेरेखा बुङा। दिनै जाय गोदान बिजेपि हाबदोंना जोंनि बिटिआरआवहाय बिसोरो मा होनो हाग्राखौ धंस' खालामनांगौ होननानै लेक्सार होग्राबो दंबावो। हाग्राखौ धंस' खालामनानै बबे हारिखौ दानो नागिरदों नोंलाय बिजेपिनि मुं लानानै? दिनै चिफ मिनिस्टारा हाग्राखौ बासायनांगौ होननानै स्ट्रिक खालामबाय दङ गोबां स्ट्रिक खालामदों ओरैबायदि स्ट्रिक खालामदों जे जोंनि हाग्राखौ जों मोगथांखोर लाखिनायनि गेजेरजों जोंनि समाजखौ दाखांनांगोन। हाग्राखौ जों मोगथांखोर लाखिनायनि गेजेरजों जोंनि समाजखौ दाखांनांगोन आरो दिनैनि बिजेपिआथ' हाग्रायाव हाबनांगौ हाग्राखौ धंस' खालामनांगौ थारमाने बर' हारिखौ धंस' खालामनांगौ बेफोरबायदि थांखिजोंसो बिजेपिआव हाबफ्लादों। गतिके बेवहाय जेबो खहा जानायनि बाथ्रा फैया मस्ट वेलकाम टु देम। ओमफ्राय जायफोरा बेबायदि थांखि लादों माबा मोनसे खावलायनो सानो नामा नोङो जाहाथे उननि समफ्राव? आंनिफ्रायथ' मा खावलायनाय थानो बयहाबो गावबा गाव गोसो दङ नालाय थांथों किन्तु बेनो हारिखौ खैफोदाव खोख्लैनानै नों हारसिं राजा जानो नागिरदोंब्ला बेखौ मालाबाबो समाजा निमाहा होआ। बेफोरबायदि सुबुंखौ जुग जुग बर' हारिया पानिशमेन्ट होबोनानै मेन्टेलि फिजिकेलि स्पिरिचुवेलि पानिशमेन्ट होबोनानै गावनो अट'मेटिक नेचारेल डेथ जाबोनायखौ जोङो नुबोदों। बर' हारिखौ फोजोबबोनो नागिरनाय 7,000 बोसोरनि समनिफ्राय बे बोसोरनि समाव गुबुन गुबुन माबाया मा होनो सुथुरा बर' हारिखौ फोजोबबोनो नागिरदों थेवबो बर' हारिखौ फोजोबनो हायाखै। दिनै सोरबा सासे सानैया बिजेपिआव थांना बर' हारिखौ फोजोबनो हागोन नामा? नेभार। थेंक इउ।